Bongaigaonनि रेन्डियो बङाइगाव फिसासा रुम दङयोना 3000 2,500नि न' हाबा जाखांबायो ओमफ्राय न'आव थानो हाला गथ' सानै दङ इहा लावथियाव हाबा जादोंमोन 1000सेयावनो फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमोन हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बि बापारे बाप अब्ला सानना नायबाय हो जायबा बायनांगौ माने बिराद दाम खम दिना 300 आरो 500 थाखाफ्रावनो माने फानलाबायोमोन आरोना ओमफ्राय जायबा बायग्रा बिसोरबो मा आंगुर फिथाइबो लाबोबावलायमोन आंगुर आपेल फिथाइ लाबोखागोन 300आवनो मोननाय माल नंगौना नङा 300आवनो मोननाय माने एकदम माने 300 आरो माबोरै जागोन बे सानना नायदो ओरैनो थालाबायग्रा माने ओइ मोसौ गलिफोरावनो थालाबायग्रा आरो खोनासंलांबाय था माइहासो मिथिबाय जोंनि माबायाव रुमाव फैफानानै जोंनि रुमाव सप्तासे बायदि थादों आरोना सप्तासे थानानै सोरबा लकेलनो सोरबा कानाडा एकदम बेफोरजों नाम्बार लायै सोरनावबा बहाय मोनो नाम्बारखौ मिथिया आरोना ओमफ्राय मा बहाय मोननो खामानियानो बिदिनो बिसोर मा बहाय मोननो आरो नानि नोंखौबोथ' नायनायावनो माने एके 11 माने सेम बायदिसो नुखादों नङा महरखौ नाया मानो एबो माने माबा मोनसे जालायदों खोमा दां बिसोरनि गेजेरावहाय माने फानग्राजों फानग्रा बिनिखायनो माने बिसोरना गेजेरावहाय दावराव जालायनानैहाय माने खुलासायावहाय फैदों नैबे भिडिअआवहाय नङा हो बारायाव थाङोमोन इयो 500 1000सेयावनो फानहैलाबायोमन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमन हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमन बियो बाइकजों माने मा बुंगोन आरोना सोरबा बाइकजों दोनफैनो सोरबा गारिजों दोनफैनो आरोना सालाफ्रा मा खालामो इसोरो मा गोजान जायगाफ्राव थांनानैहाय गोजान तामिलनाडु दिल्ली बेंगालर गवा बैफोराव थांनानै मा बैफोरबायदिसो खालामहैयो बैसोरो बैफोरबायदिसो खालामहैयो आरो बैफोरबायदि मानसिफोरखौ मा आं गोबाङानो बिराद डाउट जाखायो माने आङो 100 खालि आंल' नङा दे डाउट जानायाहाय गोबां मानसिफोर दं डाउट जायो नंगौ मानोना बैसोर बायदिनि थाखायनो जायबा सासे सानै मोजां खामानि मावो बैफोरबायदिनि थाखायनो माने गोबाङाबो सासे सानैफ्राबो मोजांफ्राबो मा डाउट जाफाग्रा जाबाय गाज्रि मोनफाग्रा माने गाज्रि बुंजाग्रा जाबाय गोजानाव थानायफोरा सोरबा मोजां खामानिबो मावहैदों सासे सानैयाहाय किन्तु बैफोरबायदि फाल्तु मानसिफोराहाय दावराव खालामनानै मा बैसोरखौ फाल्तु खालामो सालाफोरखौ बे कानाडा मानसिफोरा ओरैबायदि बुवा मानोलै बिसोरखौहाय बे कानाडा मानसिफोरा साला आरो खोनासंला लांलाय खालामलायोमोन इखो डेन्जार गाज्रि हेमाया सोरनि लोगो सोरनियाव नाम्बार दङ सोंहरबानो जाबाय नंखाय सानदोंबा सोरनाव गैया जानो आरो जायबा बायग्रा बिसोरबोथ' सिरियैनो बायखुमाबाय थायो ससियेल मिडियायाव जाहाथे दा ओंखारथों होननानै नङा ओंखारबाथाय जाल्ला जागोन जोंहाबो दायाव गोलैगोन होननानै आरे भाई नोंसोर फान नंगौना नङा मानोना नोंसोरना फाननानै लाय आरो ओरैबायदि फानो 300 मानसिफोरखौनो नाया मानो ओरैजाय बिखायावहाय टाटु गोनांलाय टाटु ओमफ्राय नैबे मादैना मा नाखि गोनांलाय ओमफ्राय टाटु गोनां बिखायावहाय अब्ला सानना नाय आं गासिबो टाटु गोनांफोरखौनो बुङाखै आरो गासिबो टाटु गोनांफोराबो जायबा एसे लगायो जायबा खालि नामनि थाखायल' लगायो बैसोर बायदिखौ आं बुङाखै जायबा बिखायाव ओरैबायदि लगायो अब्ला नोंथांमोनानो सानना नाय मा बे साइन नामा बियो बे बुजिदोंथ' लामाफोराव थालाबायग्राफोरनि साइन नामा बियो टाटुआव होग्राया माने टाटुखौहाय साइन बायदियैनो माने लगायनानै दोनो साइनसो जाबाय बियो नंगौना नङा साइन नंगौना नङा बे नोंथांमोनानो बुंलाय बङाइगावनि रेन्डियो बङाइगाव फिसासा रुम दङयोना 3000 2,500नि न' हाबा जाखांबायो ओमफ्राय न'आव थानो हाला गथ' सानै दङ इहा लावथियाव हाबा जादोंमोन गोबावथारसै हाबा जानाया उन्दैयावनो हाबा जादों ओमफ्राय बङाइगावआवबो फिसासा रुम दङनो बङाइगावआव अबेबा खिनाव दङ सोरबा मिन्थिगोन बङाइगावनि मानसिफोरा सिरि थायो सिरि थादों मिन्थिगोन आरो गोबां मा बङाइगावआवलाय माने दावराव जाबाय थायोलै बुस्थुफ्रा खालि बङाइगावआवलाय आं बुङाखै खालि नैबे सोनाबना मा जायो बिथिंजाय माने सानजाहानि ओरैजाय सोनाब डाइरेक्ट माने बिथिंजाय बांसिन दावराव जायो बैफोरबायदिहाय गोबां बिराद खोनायो ससियेल मिडिया फेसबुकखौथ' साला नायनोनो हाला खालि बिसोरनिल' बारा मोजां संसार जायाखै नै बैफोरबायदि मानसियाहाय बोरै मोजां संसार जानो बैफोरबायदि मानसिया बुंलाय आयौ हाय गसाय आफा बोराय हे शिब शंकर भोलेनाथ बैफोरबायदि पाल्लायावहाय आंखौ दा खोलैथारदोंलै बैफोरबायदि हिनजावफोरनि पाल्लायावहाय आंथ' बिराद गिखायो आं जुदि जोङो गवालटियावनो बैफोरबायदि जुदि हिनजाव मोनफ्लांबायनांगौबा मा जागोन आदैमोन जुदि बैफोरबायदि जुदि हिनजाव मोनफ्लांनांगौबा जों गवालटियावहाय भाई
सिनायस्लाबैयावहाय अब्ला सानना नाय जोंनि संसाराहाय माबोरै जागोन न'खराहाय समाजाहाय माबोरै जागोन जोंनिहाय फिउचारावहाय आयो गिलु बालु जाखागोन माइरिबो भगबान आं नोंथांखौ आं खुलुमो जाहाथे बैफोरबायदि काहानि बैफोरबायदि हिन्जावफोरखौ जोंनि लाइफआवहाय दा हरलै सथिबायो नारायण आफा बोराय हम सय जगरत गसाय होद आरो खोनासंनानै र' फिसालाफोर हौवा सानै दंमोन ओमफ्राय फिसा हौवा सानैखौ गारनानै फैनानै मालाय हौवाया दाख्लै हाबा लाफिनबाय हिनजाव मोजां नायनानै ओमफ्राय लाफिनखागोन बेफोरबायदि मानसिजों सोर संसार जागोनलै गिलु बालुनो जोंथ' फाल्तु खालामनो सम गैया अरे भाई भगबानखौ गि सानबेसे बैफोरबायदि खालामनानै थागोन सानबेसे फाननानै जागोन सानबेसे नोंनि देहा थासान्दियावसो नों फानगोन उनावहाय मा जालांगोन हा देहा फाननानै जाग्राफोर बैफोरबायदियाहाय जायबा देहा फाननानै जायो बैफोरबायदिया नांखागोन आं बुंनायखौहाय 100% नांगोन देहा फाननानै जाग्राफोर नांखागोन नोंसिनावहाय 100% नोंसोर दा देहा थानाय समावसो नोंसोरखौ बायगोन 200-300 मा नोंसोरखौ 500 थाखा होनानैबो बायगोन नोंसोरखौ 500 थाखा होनानैबो बायगोन खिन्थु नोंसोर सानबेसे फानगोन सानबेसे बैफोरबायदि नोंसोर जालांगोन हा सानसे समावथ' नोंसोर थैनायनि सम जाबोगोन बोरायगोन बुरिगोन अब्ला नोंसोरखौ सोर नायगोन बुरिनाय समावहाय जोलागोन नोंसोर खुदै मुजुलागोन ओमफ्राय बै समावहाय सैमा बायदि थैगोन लाबारिस मद थैगोन लाबारिस मद ना उनाव सोरबा दं ना सिगाङाव सोरबा दं ना जाति बाय दं ना सोरबा खान्दान दं लाबारिस मद थैगोन लाबारिस मद मोजां थैनाय नङा बेफोरबायदिया आरो थैखांनायनि उनावबो माबायदि सैमा अमा बायदि थैगोन आरोना सैमाफोर बायदि थैगोन ओरैनो लामा सामाफोरावहाय अबेबा थालाबायनानै माने सैमा माने जुनारफोर बायदि थैगोन आरोना बिसोरो माने अबाव थैगोन अबाव थैया माने बिसिनाबो नों माने गद गैया बैफोरबायदि जागोन बिनिखायनो मा नोंसोरो फान बेफोरबायदि खोथा नङा बाय एकदम मजबुरियावहाय बिराद मजबुरियाव फानथारदों जानांगौ खनसे खननै फाननायाहाय एक्चुअलि बे गावनि मजबुरिनि थाखाय जुदि फुजाफोर जुदि प्रमान एबा जुदि माफिफोर प्रेयारफोर खालामहैबा मन्दिरफोरावहाय मा खालामगोन जानो हागौ भगबानफोराबो जुदि बिदि कन्टिनिउ फानबाय थानाय आयौ गिलु बालु माबायदि खालामगोन बिसोरखौबा उनावहायबा आयौ जंफोरजोंसो थुगोन नामा आयौ नारकआव थांनानै आरो खोनासंना र' बङाइगाव हौवा सासेजों आरो लिभिंआव थाबावबाय लिभिंआव थानानै बेंगलराव दं हौवाया सासेबाव आरोबाव साथाम गासै बारे बाप साथाम गासै सोरबा गुवाहाटियाव दं सोरबा बङाइगावआव सोरबा बेंगालराव दं सोरबा आफ्रिकायाव दं सोरबा गवायाव दं आयौ साबेसे हौवालै आरे मा साबेसे हौवा माने इसोरनावहाय 1000 जनबो हौवा जानो हागौ आरो जाखायो 1000 जन हौवा माने जाय उन्दुयो बेनो माने हौवा जायो आरो बिसोरनि थाखाय माने वान पेयर टाइम ओमफ्राय दा बे बङाइगावनिखौ गारनानै खारबोनानै बेंगलराव दंफैयो बे माने बङाइगावनिखौ गारनानै खारबाय दा मानसिया मा बेंगालराव दंफैयोनो मादै नोंबा जायबा खिन्थाबाय थादों नोंबोथ' बिनिनो एक्जेक्टलि लोगो जागोन मानोना नोंखौबोथ' नुनायावनो सिनायखायो ना खि गानलायनाय नोङो ओमफ्राय नैबे हिन्जावाबोथ' एक्चुअलि बैफोरबायदि हिन्जावनि फिउचारफोराहाय माबोरै आरे मादैमोन नोंसोरनो सानना नायलाय बैसोर बायदि फिउचार एबा बैसोरो उनाव थांनानै मा जाहैगोन बिसोरो सैमा मद बायदि थैगोन नाथाय आरे भाई मानसि होननानै नोंसोरखौ जोनोम हरदोंमोन भगबाना नोंसोरखौ खांफ्लांनानै भगबानाबो गोबां लाजिदों जानांगौ माबोरै जाहैखो बे थांनानै नोंखौ परमान नायनोसो हरदोंमोन बेयावहाय धारतियावहाय नंगौना नङा दा बेयो मा खालामफैखो बिसोरो जायबा फानग्रा बिसोरो फानफैला बायबाय गोदाव सोराव माबोरै थायोलै गावनि देहाखौ माबोरै फानोलै आयौ थोस गावनि देहाखौ माने एसेबां लेथ्रा माबोरै फानोलै गावनि देहाखौ नोंसोरो साननानै नायलाय सोरबा बिहारि सोरबा बङालि सोरबा बर' सोरबा गार' सोरबा माने निग्र' सोरबा सावथाल सोरबा बिहारि माने गासैनोबो फानजोबो बिसोरो सोरबा गुजराति सोरबा पान्जाबि आयौ बिहारिफोराथ' थांखु एकदम सादाखौ जायै जायै सादा नङा सिकर गुटखाखौ जायै जायै इदि खालामो बैफोरबायदि खालामा खोमादां बैसोरखौथ' बिहारिफोराथ' नंगौना नङा ओरैबायदि सिगारा ओरैबायदि थाखायो खोमादां आयौ गावनि देहाखौ माबोरै फानोलै बिसोरो मायौ मोनामब्रु माने लेथ्रा मोनगोन ना मोना बिसोरो गावनि देहाखौ फाननो थाखाय बुंलाय आयौ धोद जानाय नङा नांगौबा खेला सानसेयाव 100 थाखा मोनबाबो बाहाय खामानि मावनानै जागोन अब्लाबो बैफोरबायदि फाननानै नेभार बाय मा हिसाबैगोन उनावहाय भगबानाबो लाजिदों जानांगौ बैसोरखौहाय खांफ्लांनानै मा जागोन नंगौना नङा आयौ धोद र' माने बैसोरखौहाय मा खालामनांगौ आदै आरो मादैमोन नोंसोरनो बुंलाय बैसोरखौहाय माने एकदम गावथारखानांगौलै आंनि हिसाबावथ' जुदि मोनफ्लांनांगौबा बबेबा लामा सामाफोरावहाय जुदि मोनफ्लांनांगौबा बैसोरबायदिखौ माने दोननानैनो लाब गैया माने इबो थाया मानोना समाजखौहाय बैफोरबायदि मानसिफोरा मा गुबुंले खालाम एक्चुअलि बेफोरबायदिबो नङा फाननांगौबो नंगौना नङा माने जुदि बैफोरबायदि मानसिया जुदि फानाबा
जोंनि बिब' बिनानाव एबा जोंनि जायबा इयुन जायबा गथ' हिनजावसाफोर जायबा बेटि जायबा फिसाजोफोर बैसोरो सेफ थानाय नङा एक्चुअलि बैफोरबायदि मानसिफ्राबो थानांगौ आंनि आन्दाजावहाय आरो मादैमोना बैनि आन्दाजावहाय मा सानो नोंथांमोना आंनो जनायलाय एबा आंनो खिन्थालाय नोंथांमोना मा सानो बैनि सोमोन्दै थानांगौ ना थानाङा एक्चुअलि बिसोर बायदिया थायाबाबो जों बिराद लाफ्रायाव गोलैगोन जों नङा जोंनि फिसाजो जोंनि बेटि जोंनि बिब' बिनानावफोराहाय गोबां लाफ्रायाव गोलैगोन जुदि बैफोरबायदि मानसियाबो थायाबा बिनिखायनो मा आंनि हिसाबावहाय माने थानांगौ आरो ना आरो मादैमोन स' दिनैनि भिडिअ बेनोमोन थेंक इउ स' माच भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय बयनिफ्रायबो गोजोननायखौ थाबाय एबा सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदान फैसनफ्लाङोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अब्ला लाइक खालाम जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनाखै अब्ला लाइक एन्ड शेयार प्लिज खालामथार थेंक इउ स' माच लाभ इउ अल अफ इउ खालामबाय दा शेयार खालामबाय दा अके खालामबाय ओमफ्राय साबस्क्राइब खालामबाय अके ओमफ्राय लाइक खालामबाय अके बाय नों पाक्का हिन्जाव मोजां मोनगोन जुदि हिन्जावफ्राबो जुदि हाबा जायाखैबा पुरा हौवा मोजां मोनगोन बैफोरबायदि रेन्डि सकराव दाथाबाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल अफ इउ